Bisa nomen dari mana yang kamu udah? Cắt lẹ. Kerja malam lah. 28 đâu. Ông trai nữa. Kui nani lagi lihat. Không là vừa đây. Baba. Ay, cứ bớt lại đi hay. Bye bye. Thằng ông mình chụp lên lan udah. हाजोआव ना लायदोंमोन नै लोगोफोर ओमफ्राय नै इसां आरोना दिनै गैथारा दाख्लैना एसे बुरजामोन ओमफ्राय बाजैया एसे लांबाय ना दायो लांनानै इसां थाबाय आरो ओमफ्राय नै मेवाखौ फुरा बोराया हानानै दोनजोबखाबाय नै मेवा गोखै खालामोनो मालाय बेखौ ओमफ्राय बेखौ संनांगौनो अनलाजों संनोसै ओमफ्राय एसेथ' नागिरखायो नालाय बियो दा एसे एवना होनोसै आरो लोगोफोर फ्राय खालामना नैथिं साराय जाननानै लाखाबाय साराय गोसोमखौबो जाननानै लालायबाय आङो नै जाहांबाय लोगोफोर बिराद खस्थ' ना एसे सेवदबनायफोरखौ एवनो थाखाय बिराद खस्थ' नांगौ हालदै एसे गारना होनोसै नैथिं सानथ्रिया आंखौ बेयाव दं होनना मिन्थियो नालाय नै होबो गरमजों मानसिया जाला बे फिसाखौ जाना नायजा गोथाव मोदोमथारदोंहाय मोनबाय माथो बन्द' खालामनांसिगोन हाजोनि नाया बिराद गोथावसिन जायो लोगोफोर जोंनि दैमा जाम्फै बेफोरनिफ्राय आरोना नोंथांमोना मोनजाफेरदोंना फेराखै कमेन्टआव खिथाहरदो आं हले मोनजाबाय थादों खनथाम जाबाय देग्लाय नै अनलाजों संगोना मोजां जाबाय नाखौ गावजासो गिदिर गिदिरखौ लाखिबाय साननाय सिंदि नै फिसासो मबाइलाव एसे गिदिरसिन नुदों एवबाय फ्रायबो गेब्लेजोबसै बेखौ ओंख्रियाव एसे होलाय बेखौबो एसे होफानोसै उनि फ्राया मोनबाय बिराद मोजां जायो सारायखौ खस्थ' दं ना फ्राय एवनायफ्राबो बेखौथ' फ्राय एवा गेब्लेजानो गिनानै आं बिदि एवबाय आरो एवखांबाय ओमफ्राय हरदेरबाय थानोसै आं लोगोफोर बेखौबो एवथ्रमनानैसो हरखानोसै आं आगोल एवबाय सायाखौबो नुदों दा जेरै लांथारबाखै नै आथिङा नै गाखोनाया बुजागोन नामा नोङो दुस्थ' जाबाय बियो đây à bộ thôi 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 các bạn thôi thôi thôi